morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ आसाम जरहाटनि ONGC गेस गेदारिं स्टेशनाव बेफ्रुनायाव इन्जिनियारनि जिउ खहा जादों। आसामनि जरहाट जिल्लानि तिताबर ओनसोलाव थानाय सिलदुबिनि बरहलायाव ONGC गेस गेदारिं स्टेशन GGS आव सुबिदानि सिङाव बेफ्रुनायनि उनाव गिख्रंथाव अर खामो। बे बेफ्रुनायनि जाहोनाव गेसनि अरआ गोख्रै गोसारदोंमोन जाय GGS खौ साग्लोबदोंमोन। रिपर्टफोरा रोखा खालामो दि जाथायाव गोबां सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादोंमोन। सासे थैनाय जायनि सिनायथिखौ जिउ राहाजों सासे इन्जिनियार राहुल दत्त होनना मिथिनाय जादों। गोब्राब थासारियाव देहा फाहामसालियाव लांनाय समाव गावनि जोखोमनि थाखाय जिउ गोमायो। अर खोमोरग्रा गारिफोरा आथिखालाव अरखौ खोमोरनो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो बिबानगिरिफोरा बे सुबिदासिम मिडियानि सौहैनायखौ अर खोमोरग्रा गारिफोरा आथिखालाव अरखौ खोमोरनो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो बिबानगिरिफोरा बे सुबिदासिम मिडियानि सौहैनायखौ होबथादों मानोना थासारिया दासिमबो नुजागासिनो दं। नैथि खौराङावनो दङ आसाम पुलिसआ मेजर हिउमेन ट्रेफिकिं रिंखौ फोजोबस्रांदों। सा 7 खौ हमदों। आसाम पुलिसआ मोनसे गाज्रि मानसि लांखारनाय अपारेसनाव लोब्बा थानाय सा 7 सुबुंफोरखौ खादों, जेराव रिंनि मास्टारमाइन्ड रिजुमुनि थाइबो दं, जायखौ मेडाम मुङैबो मिथिनाय जायो। बे गाग्लोबनाया तिनिसुकियानि गुनजायानआव जादोंमोन, जाय लांखारनायनि बेरेखायै दावहायाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। सानै उन्दै हिनजावसाफोरखौ अरुणाचल प्रदेशनि ईटानगर आरो नाहरलागुनिफ्राय दायनिगिरि नेटवर्कनि आखाइनिफ्राय रैखा खालामनाय जादोंमोन। बे अपारेसना दुलियाजान, माजुली, बांदरदेवा आरो तिनिसुकियाजों लोगोसे गोबां ओनसोलफोराव गोसारदोंमोन, जेराव पुलिसआ गोख्रैनो सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमदोंमोन आरो बिसोरखौ जोबथेसालियाव दैथायहरदोंमोन। मेडामजों खुंजानाय नेटवर्क हिनजावसाफोरखौ 2 लाख रांनि थाखाय फालांगि खालामदोंमोन, जाय ओनसोलाव सुबुं सोबख'नायनि गिख्रंथाव बिबांखौ दिन्थियो। जेब्लानो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, पुलिसआ आद्रा थानाय दायगिरिफोरखौ साजा होनो आरो लोरबां सुबुंखौ आरोबाव सोबख'नायखौ होबथानो समायखिरा लादों। थामथि खौराङावनो दङ तिब्बताव बांग्रिंजों थैनायनि अनजिमाया सा 53 जाबाय। रैखाथि हाबाफारिया सोलिगासिनो दं। चीननि रायजोआरि खौरां बिजों सिनहुआनि बादिब्ला मंगलबारनि फुंआव नेपालनि सिमानि साखाथियाव तिब्बताव 7.1 रिक्टार स्केलनि गिदिर बांग्रिं फैदोंमोन, जेराव खमैबो 53 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो 62 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। तिब्बत गावखुंथायारि ओनसोलनि सिङाव थानाय जिगा सोहोरनि दिंग्री काउन्टिआव मिरु खालामनाय बांग्रिंआ गोबां खहा खालामदोंमोन आरो भारतनि माखासे बाहागोफोरजों लोगोसे गोबां ओनसोलफोराव गिनाय सोमजिहोदोंमोन। गिबियाव नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजी (NCS) जों फुंनि 6:35 रिंगायाव मोन्नाय बांग्रिंनि उनाव मोननै आफ्टरशक जादोंमोन। रिक्टार स्केलाव 4.7 रिक्टार स्केलनि गिबिसिन आफ्टरशकआ फुंनि 7:02 रिंगायाव 10 किल'मिटार गोथौआव फैदोंमोन। फारसेथिं नैथिआ 4.9 मेग्निट्युड गोहोनि बांग्रिंआ फुंनि 7:07 रिंगायाव 30 किल'मिटार गोथौआव सौग्रावदोंमोन। बिहार, आसाम आरो सोनाब बेंगलजों लोगोसे भारतनि गोबां ओनसोलफोराव बांग्रिंनि गोहोमखौ मोनदांनो हादोंमोन, जेराव थागिरिफोरा गिनानै गावसोरनि न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बिहाराव मिर्जापुर, मोतिहारी, बेतिया, मुंगेर, अररिया, सीतामढ़ी, गोपालगंज, वैशाली, नवादा आरो नालन्दा बायदि जिल्लाफोराव बांसिन गोहोम गोग्लैनायफोरनि गेजेराव दंमोन। बांग्रिंआ फ्राय 30 सेकेन्डसिम सोलिदोंमोन, जायनि जाहोनाव एलार्म जादोंमोन, नाथाय मिथिनाय बादिब्ला बैफोर ओनसोलफोराव जेबो गिदिर खहा जायाखैमोन। तिब्बतनि गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव रैखाथि आरो रैखाथि हाबाफारिया आथिखालाव सोलिगासिनो दं, जेराव चीन आरो भारत मोन्नैनिबो जायगायारि बिबानगिरिफोरा उननि जाथायखौ खाथिनिफ्राय नोजोर होगासिनो दं। भारताव बिबानगिरिफोरा सा आरो सा-सानजा रायजोफोराव जायखिजाया नैथि गोहोमनि थाखाय हाई एलार्ट दं। फारसेथिं बे ओनसोलाव गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरनो हेफाजाब होनो नाजानाया सोलिगासिनो दं।
बे गोहोगोरा बांग्रिंजों थैनायनि अनजिमाया बांनायनि आसा दं। ब्रैथि खौराङावनो दङ शिबसागराव सासे उन्दै गथ'नि गाज्रि फट' भाइरेल जादों। शिबसागराव सासे उन्दै हिन्जावसानि गाज्रि भिडिअ आरो सावगारि ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव सासे लाइमोना ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। पुलिसजों हमजानाय सेंग्रानि मुंखौ साहिल खान होनना सिनायथि होदों। मंगलबार खालि शिबसागर पुलिसा सेंग्राखौ हमदोंमोन। बोसोरसेसोनिफ्रायनो साहिलखौ नंखाय मुंजों मोनसे इन्स्टाग्राम एकाउन्ट खुलिनानै नाबालिगजों सिनायथि होनाय जादोंमोन। साहिल खानआ अनुज दत्तनि मुङाव मोनसे नंखाय एकाउन्ट खुलिनानै उन्दै गथ'जों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो जौगाखांहोदोंमोन। उनाव मोनसे भिडिअ कलनि गेजेरजों उन्दै हिन्जावसानि गाज्रि भिडिअखौ रेकर्ड खालामनाय जायो आरो ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनाय जायो। बे खौराङा सोराङाव फैनायनि उनाव दुखुआव गाज्रि जानाय हिन्जावसानि बिमा-बिफाया होनाय एफआइआरनि बिथायाव साहिल खानखौ खानाय जादोंमोन। सदर पुलिस थानायाव थिसनजानाय केस 3/2025 नि सायाव बिथा खालामनानै साहिल खानखौ 14 एबा 15 पक्सक' आयेननि सिङाव खानाय जादोंमोन आरो बिजिरसालियाव थिसननाय जादोंमोन। बेराफारसेथिं साहिल खानआ अजद होदों दि गुबुन सासे लाइमोन आइजोआ गाज्रि भिडिअ बुथुमनाय आरो भाइरेल खालामनायनि मुगैथाव खामानियाव लोब्बा दं। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 5थि खौराङावनो दङ मध्य प्रदेशनि गिख्रंथाव जाथाय। ग्वालियर हस्टेलाव जुनियर डक्टरखौ लोगोआ जिनाहारि खालामदों। दायनिगिरिखौ खाबाय। मध्य प्रदेशनि ग्वालियर नोगोराव गंसे सोरखारि मेडिकेल कलेजनि गंसे लांदां हस्टेलाव सासे 25 बोसोर बैसोनि जुनियर डक्टरखौ बिनि लोगोआ जिनाहारि खालामदों होनना पुलिसआ फोरमायदों। पुलिसआ समबाराव बुंदोंमोन दि अजद होजानाय जाथाया रबिबाराव जादोंमोन आरो दायनिगिरि, जायनि बैसोआबो 25 बोसोर बैसोनिमोन, उनाव खाजादोंमोन। नोगोरनि पुलिस सामलायगिरि अश'क जादवआ बुंदोंमोन दि गाग्लोबजाग्राया मोनसे आनजादनि थाखाय नुजाथिनांगौमोन आरो गाजराराज मेडिकेल कलेजनि हिनजावसा हस्टेलाव थांगासिनो दंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि दायनिगिरि, जाय सासे जुनियर डक्टरबो, जाय गाग्लोबजाग्राजों फरायदोंमोन, बिथांजोखौ हौवासाफोरनि थाखाय मोनसे गोजाम हस्टेलाव लोगो हमनो लिंहरदोंमोन, जायखौ दा नागारनाय जादों। मावख'गिरिया बुंदोंमोन दि जेब्ला आइजोआ सुबुं गैयै सुबिदायाव सौहैदोंमोन, अब्ला दायनिगिरिया बिखौ हुमखि होदोंमोन आरो जिनाहारि खालामदोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि गाग्लोबजाग्राया उनाव कम्पु पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदोंमोन, जायनि उनाव दायनिगिरिखौ खानाय जादोंमोन आरो सोमोन्दो गोनां आयेनारि राहाफोरनि सिङाव केस होनाय जादोंमोन। बिथांमोनहा बुंबावदोंमोन दि जाथायनि सायाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।